लामारा बियाबाव दुलाराय बाथौ गौथुम महासभाया खुंफुंजानो गोनाङाव बिनि सोमोन्दै नोंथाङा जिल्लानि नेहाथारि हिसाबै मा बुंनो सानो? गिबि गिबियावनो बयनिसिमबो धोरोमारि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। फैबाय थानाय जानुवारि दाननि 4, 5, 6 आरो 7 खालारावहाय खुंनो लानाय दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि 3 बोसोरारि जथुमाखौ जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायावहाय जोंनि थेलामारा बियाबाव खुंनो थाखाय थांगासिनो दोङो। लोगोसे गाबोन लाइ खुन्थि गायनाय जागोन। बै हाबाफारियावहाय जोंनि बाथौआरि रायजोफोरजों लोगोसे गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ बे हाबाफारियाव फैनानै लैहोर लैहोर बाहागो लानो थाखाय जिल्ला माइनाव आफादनि जानानै बयनिसिमबो खावलायनाय थाबाय।